सारेन्डार खालामबाय सुक्ति खालामबाय एनडिबिआ सुक्ति खालामबाय सारेन्डार खालामबाय भलन्टियार फर्सआ बै समाव माने माखासे सारेन्डार खालामबाय माखासे दिनै सामाजिक भाबै सोलिनानै दङ आरो बे थासारियाव दिनैहाय इउनिफाइड कमान्ड गैलिया जोंनि ओनसोलनिफ्राय उइथड्र खालामनाय जाबाय जिहेतु आर्म्सनि बेयाव थासारि गैलिया दिनैहाय आर्म्स फर्सेस स्पेशल पावार गैलिया आर्मी केम्पफोरा उइथड्र जाजोब्बाय आरो दिनै मोनसे नर्मेलिटी फैबाय जोंनि गेजेराव जि बिदा फंबायनि फ्रेट्रिसाइडेल किलिं दङमोन आन्दलननि समाव आरो आन्दलननि उननि समावबो पलिटिकेल जि फ्रेट्रिसाइडेल किलिं आरो भुल बुजाबुजिनि थाखाय हिंसा हिंसि थासारियाव जि फ्रेट्रिसाइडेल किलिं बे थासारियाबो दिनै गैलिया जों बयबो बुजिबाय जे जोङो बुथारलायनानै फोजोबलायनानै हारि मोनसे दानाया बे माने मालाबाबो माने राइट बाथ्रा नङा बा राइट खामानि नङा जों ज'है खौसेयै हाबा मावनांगौ आरो बेनिखायनोथ' ना हाग्रामा महिलारि जि टाइमाव बिथाङा बिटिसिनि चिफ दङमोन बै टाइमाव बिथाङानो बड' नेशनेल कन्भेन्सननि गेजेरजों 54टा आफादखौ लानानै बिथाङा पिस इनिशिएटिभ आरो इउनिटिनि थाखाय स्ल'गान होदोंमोन बे इनिशिएटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो समर्थन होदों जों बाहेराव दङमोन खिन्थु जोङो बे इनिशिएटिभखौ सापर्ट खालामदों दा बाथ्राया जाहैबाय जे दिनैनि तारिखआव पिसआ दिनै फैबाय बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों आरो दिनै बयबो बिटिआरखौ गोजोननि मोनसे ओनसोल होननानै मोनसे रिकगनिसन होबाय किन्तु जोंनि गेजेराव जि ग्रेटार इउनिटिनि बाथ्रा पलिटिकेल डिफारेन्सिएसना थानो हानाय पलिटिकेलि जों डिभाइडेड थानो हानाय किन्तु दिनैनि समाव जोंनि आपिला जाबाय जे बिदा फंबायनि जि सानलायनाय सोमोन्दो बेखौ मजबुत खालामफिननानै राजनैतिक भाबै जोङो गुबुन गुबुन दलाव खामानि मावगोन बे आलादा दिग किन्तु जातीय सार्थआव जातिनि बाथ्राखौ लानानै जातियाव जोङो गावस्रालायनाय गैयाबासिनो बोरै जों ज'है इउनाइटेडलि हाबा मावलांनो हायो आरो जुदि हाग्रामा महिलारिया जुदि बुङोब्ला जे एबसुजों रायलायनो आरो हांख्रायोब्ला डेफिनेटलि दुलाराय बर' फरायसा आफादा रायलायगोन जातिनि सार्थआव जोङो कुनु मेटारखौनो रायलायनो हायो बेबायदि बाथ्रा गैया जोंनाव कुनु रिजार्भेसन गैया बे ओरैनो नङा जे राजनि थाखाय सोरजोंबा रायलायगोन जोंनि बाथ्राया जाहैबाय जाति सार्थ माहारिनि थाखाय माहारिनि थामोनथा रैखाथि आरो माहारिबादनि थाखाय दा बेखायनो जों खावलायदों जे बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ पाब्लिकलि बुङो पलिटिकेल माइलेज लानायनि थाखाय बिथाङा बिनिफ्राय जानगाराव थायोबा जोङो गोजोननाय मोनगोन आरो बे बाथ्राफोरखौ लानानै बर' हारिनि जे सक्तिशालि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादखौ बदनाम खालामनाया मोजां नङा आरो बेखौ जों गोथार आफाद हिसाबै दोनलांनांगोन दैदेनगिरिया फैगोन सोलायगोन दैदेनगिरिनि प्रायरिटि गैया बेयाव प्रायरिटिया जाबाय आफादनि प्रायरिटिया जाबाय जातिनि प्रायरिटि दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों बे बुंनायनिफ्राय बिथाङा जाहाथे गावखौनो संजम जानानै बेफोरबायदि बांसावनायखौ जाहाथे बियो खालामा जोंनि आपिल आरो इउनिटिनि थाखाय खामानि मावनांगौ दिनैनि थासारियाव बयनिबो जि भइस जोङो गोबां दैदेनगिरि एक्स भलन्टियार एक्स एनडिबि एक्स बिएलटि एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो बर' थुनलाइनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायनानै मोनदों बयबो बुंदों जे क'क्राझार लकसभा समस्तियाव 10 बोसोर जों बन्सित जाबाय 10 बोसोर जोङो गादब जाबाय 10 बोसोराव पार्लियामेन्टआव बर'नि खोथाया फंसेबो सिखारासै बे बाराव क'क्राझार लकसभा समस्तियाव बर' मानसि देरहालांनांगौ दा बेखौथ' जों बयबो स्पस्ट मिथिखानाय बे जोंनि माने क्लियार काट बयनिबो बुजिनाय बर'निनो मोननै आफादा जुदि गावजों गाव नांलाय खमलाय जायोबा गावजों गाव गावस्रा गावस्रि जायोब्ला गावजों गाव जुदि फेर फाथिलायोबा बर' देरहालांनायनि सिमाङाथ' 10 बोसोराव सोरबाया रुलिंआव दङमोन सोरबाया अपोजिसनाव दङमोन रुलिंआव थानायाबो जेनदों अपोजिसनाव थानायाबो जेनदों दा बेखायनो बेफोर बाथ्राफोरखौ ग्रेटार इन्टारेस्टआव जोङो साननानै बयबो हाबा मावनांगौ पावारा दिनै दङ गाबोन गैया आरो जुदि रायजो राजाया अनोबा मालाबा फैफिनगोन दा बेखौ लानानै जोङो जुदि गावजों गावनो बेसेबां नांलाय खमलाय गावजों गावनो जुदि मुगैलायनाय बाथ्रा बे बाथ्राफोरखौ जुदि मावोब्ला बा रायलायोबा जों बेखौ मालाबाबो गोजोननाय मोना दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्ट जे जोङो मालाबा जोङो सेसा बादि खारगोन आरो मालाबा जोङो खासेव आरो साम' बादि मानबायनानैबाबो जोंनि अबजेक्टिभ जोंनि थांखियाव सहैगोन आरो एबसुआ सक्तिशालिखायनो दिनै भारतनि सा सानजा भारतनि आसामनि गासैबो सरकार बेसरकार बिथांमोना गियो आरो जोंखौ फेक्टर होननानै सानो एबसुआ फेक्टरखायसो दिनै बयबो नोजोराव गोलैदों एबसुआ दुरबल मोनबा राव एबसुजों सुथुर साननाया बेयो मोजां माने वाइस खामानि नङा एबसुखौ बयबो गावनि आंगो होननानै साननांगौ एबसुआ बयनिबो थाखाय आं बे बाथ्राखौनो दिनै स्पस्तयै बुंबाय